खुलुमबाय अम्बुबासि मेलाया दिनैनिफ्राय जागायबाय शक्तिपीठ मा कामाख्या धामाव दिनैनिफ्राय अम्बुबासि मेलाया जागायबाय गोबां सिबियारिफ्रानो थुबुर जाफैदों होंगो दोंगो जाफैदों हादोरसाजों लोगोसे गुबुन हादोरसा आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय सिबियारिफ्रा अम्बुबासि मेलायाव फैनायखौ नुनो मोन्दों। अम्बुबासि मेलाया फैगौ 26 जुन खालारसिम जागोन। फैगौ 26 जुन खालारनि फुंनि समावनो मा कामाख्या थानसालिखौ सुस्रांनानै गोथार खालामनानै फुजा खालामनायनि उनावनो सरासनस्रा नायगिरिफोरनि थाखाय आरो सिबियारिफोरनि थाखाय मा कामाख्या धामनि गाहाय दरजाखौ एबा गाहाय दरजा मोखांखौ बेखेवनाय जागोन आरो सिबियारिफ्रा फिन मा कामाख्याखौ दर्शन खालामनो हाफिनगोन। अम्बुबासि मेलायाव हादोरसानि सिबियारिफोरजों लोगोसे गुबुन हादोरसानि सिबियारिफोरा आरो गुबुन गुबुन ओनसोलनि गुबुन गुबुन जायगानि सुबुंफोरा नायगिरिफ्रा आरो सिबियारिफ्रा अम्बुबासि मेलायाव फैनायखौ नुनो मोन्दों।